जोंहा दिनै नै दासो खोथिया खुबैनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन। नैबे जाहैबाय सादु माइ आरो नैबे रनजित। नोंथांमोनहा आंनि खोथिया खुबैनायखौ नायलांदो। राइस नोंथांमोन, आङो नैबे जायगायाव रनजित माइखौ खुबैखांबाय। बेयाव आं सादु माइखौ सारबाय रायजो राजा नोंथांमोन। नैबेनो नोंथां नायदो। मालायफोरना फुनानै गायजालायनोसै, जोंहा नै दासो आरो दिनैसो खोथियाखौ खुबैदों। खोथियाखौ सारखांबाय आं राइस नोंथांमोन। नैबेनो माइज्लि पेकेटआ, सादु माइनि पेकेट बियो।